आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव दिनै सेबखांजानाय गाहाय गाहाय रादाबखौ फरायनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बाहाय दङ टेम्पु एम्बुलेन्सनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायदों। बे जाथाया बायहाथा सारियालियाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एम्बुलेन्सनि ड्राइभारा जौ फेनानै सालायदों। बेनिफ्राय बे जाथायाव खमैबो 7 मानसि थैदों। बेनिफ्राय जाबाय बिसोर 7बो बर' फिसाफोरमोन। दुखुनांथावा बेनो गोजौ बिजिरसालिनि गोख्रों बिथोन बिगोमाफोरनिसिम गावारि फरायसालिफोरा नियामक कमिटिनो होनांगोन जमा खरसानि हिसाब। जे गुवाहाटी हाइकर्टआ प्राइभेट स्कुलनि बिगोमाफोरखौ गंहोनो हायाखै, सोरखाराबो गंहोनो हायाखै। इसेबां बिथोन होयो, नाथाय बे बिथोनफोरखौ बिसोरो मानियाखै, फालियाखै। दा फालिबावै आरो गोख्रोङै होफिनदों जे बिसोरो जेरै मेरै एडमिशन फिस आरि लानो मोननाय नङा आरो जमा खरसानि हिसाब होनांगोन। बेनिफ्राय एनडिआरएफ एसडिआरएफआ सासेबाव सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बे निमाती गाथोननि बे नाव जाब्रबथाय। बेनिफ्राय बिफाया फाननो ओंखारदों 4 बोसोरनि फिसाजोखौ उदैनि आदारनि थाखाय। बेयो आफगानिस्ताननि रादाब। काबुलनि सासे आगु पुलिसा तालिबान फैनाय लोगो लोगो साख्रि गोमाजायो आरो दा 9 सोद्रोमानि न'खरखौ फोथांनानै लाखिनाय बेनि थाखाय जोबोद जेंना गोनां जादों। बेनिफ्राय गलाघाटनि मरङियाव हाग्रानि मैदेरा 3 न'खौ सिफायदों। आरो जाबाय गुजरात तामिलनाडुआव थानाय आमेरिकानि फर्ड मटर्स कम्पानिया भारत नागारबाय। बेनिफ्राय जाबाय मा मोनसे रादाबाव जे नगावआव आयेन बेरेखायै हाथियार लानाय सासे सुबुंखौ हमदों। गंसे मन्दिरनि साखाथियाव दोननाय गंसे बाइकखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा खावनानै लांदों। ओमफ्राय ओरैहाय दङ माबायाव सुजुथायाव सरासनस्रा गोजानथाइजों सोमोन्दोखौ गोदै खालाम। राजु कुमार बसुमतारीनि मोनसे कलम बेहाय सेबखांजादों। बे जाबाय नेताजी सुभाष चन्द्र बसनि जिउ आरो थैनायनि रहस्यनि जारिमिन आरो डिआर नाब्ला बिथांनि जेल जानानै जायगा सोलाय सोलाय जेलाव दोनजानायनि आन्दोनि फैसालिया एखेहां नामा गिदों। जे रन्जन दैमारिखौबो बिदिनो बुथारगोन नामा बे आरो बे माबानिफ्राय बेखिनियानोसै इंखंनिफ्राय। दाना बड'लेण्ड एक्सप्रेस। बे बड'लेण्ड एक्सप्रेसआव मोनसे रादाब होदों मा मिनिस्टार शुक्ल बैद्य आस्क एडमिनिस्ट्रेशन टु रिमुव एनक्रोचमेन्ट्स फ्रम फरेस्ट लेन्ड्स इन धुबरी। शुक्ल बैद्यआ आसामनि फरेस्ट मिनिस्टार आरो बिथाङा धुबरी जिल्ला बेंगिरिखौ बिथोन होदों जे हाग्रायाव हाबनानै हा दखल खालामनानै थानाय मानसिफोरखौ होख्रांनांगौ। बेनिफ्राय आसाम क्रसेस टु क्लोर COVID-19 भैक्सिनेशन। चिफ मिनिस्टार शर्मा हिमन्त बिश्व शर्मा बुंदों जे आसामाव दिनैसिम 2 कौटिनि बे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय मानसिफोरखौ भेक्सिन होनो हाबाय, होखांबाय। बेनिफ्राय
Mastermind in Jointo Kosari and Kushal Kolita kidnapping case arrested in Gwalpara. Pichi Guwahati Lankardingman Guwahati Drainunga be Mabani Pray Guwahati Khatini Pray be Jointo Kosari are Kushal Kolita ko Lankanai be Mastermind ni Mansiko Homne Munbai. Piniprai Jabaima Tribal Affairs Minister Arjun Munda to visit Assam on September 12-13. September 12 or 13. Tane Dinyar Gavan Arjun Mundaya Tribal issue Kolanani Mabeo Asamo Pagan. Kokrajar's Superintendent of Excise Court red-handed taking bribe of rupees 25,000. Muyabera Assamni Radabilayon Karden. Sambora Bekinianci Bodoland Express Nifrai Dania Jumpi Ogrudu Rada Bilayao Behind Tomahawk Sari BJP Mukhyamantri Bidai Gasai Bharodau Dodanau Sabri BJP Mukhyamantri Chief Minister Gadi Nagarbai Are Jeptaya Jabai Sasi Biya Maba Rupani Henai be Gujaratni Chief Minister Tipu Maya Masina Garbai. Piniprai Tinidin Handan Hin Hoitoka Indresar Bodam today Uddhar Bishanathot Jataya Nau Jabro Trai Jataya Jadaman Nimati Hadau Arbehini be Kamadangman Indresar Boraya Bigni Gati Soho Arbeko Mabel मोननाय जादों आगोल बेगखौ मोनदों बिनि उनाव गोथै मोनदों बिश्वनाथ गाथोनाव बिनिफ्राय दिसपुर निर्देश धवा सांगत मेघालय अवैध कयलारि सिन्डिकेट ते दिसपुरनि जि बिथोन बे बिथोङा जेबो खामानि मावाखै मेघालयनि खैलानि सिन्डिकेट बानायदों गुवाहाटीआव माजुलि प्रबेक निखेत दकरिले मन्त्री पाटवारी राजुहा खमार दाबि मन्त्री पाटवारी चन्द्रमोहन पाटवारीखौ Majalio Hapne, Henta Heading, Bada Heading, Mana Kalamding. Ade, Beer Habnum Nenua Oblasim, Jablasim Beer, Nimaha, Bia, B. Vivagot Pulor Babi Bitter Pristo Hibnito de Olamil, Cormosere. Be Mublit Gahani, Sase Mauparia. Beriba Karen Chot Janani, Big Taro Kamani Mogasinuman, Karen Chot Janani, Gajone, Dinda Pani Janani, Tayi, Gatia. Piniprai, Uponirbatsone, Dorita Arambo, BJP, Lokova Nirbatsoni chapter. Nerijan, Nijibri Meteo, Parodau, Loko Sobani, Bisaikuti Jagan, Be Bisaikutini, G. Pempa Damnai, Dauhani, Dol Damnai. बेखौ फैगौ उफेरा इलेक्शनजों जुरिगोन बे उफेरा इलेक्शन आसामाव गंसे तामिलनाडुआव गंनै बेबादिनो दङ बिनि उनाव फैबाय जे उत्तर पूर्व नতুন आयुष महाविद्यालय স্থাপনৰ বাবে সহযোগ কৰিব কেন্দ্ৰই आयुष महाविद्यालय माने आयुर्वेदिक कलेज मेडिकल कलेज गायसननो मिरुआ हेफाजाब होगोन होननानै माबा होदों रादाय होदों बा खोथा होदों आसाम सरकारनो बेनिफ्राय जाबाय मा ब्रिटिश दैनिक 1 लाख किल' गाहरि मांस उत्पादনৰ लक्ष्य निर्धारण बे पिक मिशन बडलेण्ड पिक मिशन माबादों जुरिबाय आरो बिनि थांखिया जाबाय जे लक्ष्यआ जे सानसेयावनो 1 लाख किलो अमा बेदर प्रोडक्शन खालामगोन बेनिफ्राय जाबाय कुरुआर जाहाज माजुलिनि नियाद उत्तप्त परिस्थिति सृष्टि करिले खुद धरायছে औ गावसोरनि नावखौलाय मानो दस्रायाव हरनो बे जादों कुरुआनि थाखाय हरखानाय जाहाजखौ दा जोंहाय नारसिन जाबायना माजुलियाव बेखायनो बेहाय लानानै थांदों बेनि थाखाय मानसिफोरा कुरुआनि मानसिफोरा गोजोननाय गैयै फोरमायदों बेनिफ्राय
नैबे मोनसे रादाब खेलानि आईपीएलर बाबै बातिल भारत इंलैंडर पंचम टेस्ट बेखौ बुंसनो हाला सिङाव मा जे भारतनि सासे क्रिकेट गेलेगिरिया लंडनावनो माबा जादों कर'ना भाइरास साग्लोबजादों बेखायनो खेलाखौ गेलेनो हायाखै बिदि बुंदों नाथाय दिनै ओंखारबाय आईपीएलर बाबै बातिल भारत इंलैंडर पंचम टेस्ट बे नंगौना नङा एखौ बुंसनो हाला जे आईपीएल ला जाथारसिगोन बेनि थाखायनो भारत इंलैंडनि 5थि टेस्टखौ बन्द खालामबाय होननाया बेनिफ्राय धनिक दलत लोवात बीसीसीआई धन्यवाद जानाले कपिल देवा साबायखर बावदों बीसीसीआई खौ महेंद्र सिंह धोनी को दोलोआव हानजायाव लानायनि थाखाय बेनिफ्राय तारकार प्रथम पारिश्रमिक फिल्म स्टारफोरनि जे मुजुरा बे मुजुराया बेसेबांनिफ्राय जुरियो सोरनि खाफालाव मा थायो नैबे ते किं खाना लायनो 50 टाकानिफ्राय जुरिनांदोंमोन बेसेबां खम आरो दा बे मानसिखौ 60 टाका होबाबो मोननो नागिरला बेखिनि আইনের গতিপথ সলনিৰ আকাংক্ষাই ভীতিগ্ৰস্ত কৰিছে সৃজনগ্ৰাম বাকী अभयपुरनि खाथियाव थानाय सृजनग्राम बे थोंजाय आइ दैमाया खुरखालांगासिनो दङ आरो बेखायनो दैमाया बेजोंनो थांसिगोन नामा होननानै जायगानि मानसिफ्रा गिदों आरो जोबोद गोख्रोंथार बेखिनियाव बेनिफ्राय गौ सुरक्षा आइने जुरुला কৰিছে हिन्दु गौपालकসকলক मोसौ फिसिग्रा बे मुस्लिमानो जा ख्रिस्टानानो जा हिन्दुआनो जा बर'आनो जा बांगालानो जा बैखौबो खैफोदाव खोख्लैदों दा बिनि थाखाय बाक्सा जिल्लानि सालबारि बे महकुमायाव मोनसे माबा खोन्थादों गोसो गोजोननाय गैयि खोन्थादों बेनिफ्राय पानसिरर गावे गावे सलिसे गणहत्या पानसिरनि गंफ्रामबो गामियाव थांनानै तालिबानफोरा सेंग्राफोरखौ गावथारदों मानसि गावथारदों तालिबाननि तरुणসকলক निधনৰ लक्ष्य কৰি लोवार अभियोग सेंग्राफोरखौ गावथारनायनि थांखिया जाबाय जाहाथे बिसोरो दावहा नांनो मानसि मोना बेनिफ्राय दा थांनोसै जोङो असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे गुजरातर मुख्यमंत्री रूपानीर आसामबिद पदत्याग हरखाबैनो मासिना एंगारबाय गुजरातनि गिबि मन्त्रि रूपानीया सिंनि खोथाखौ बुंसनो हाला एकादश श्रेणीर बै सिंनि खोथाखौ बुंसनो हाला माने रादाब बिलाइखौ फरायबा एसे हमनो हागोन आरो बेखायनो नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायनांगोन शिक्षा संसदे जारि करिले निर्देशना शिक्षा संसदा मोनसे बिथोन फोसावदों एकादश श्रेणीर नाम भर्तिर समयसीमा 18 सेप्तेम्बरनि बृद्धि दाबो सिट मोनाखै गोबाङानो बेनिखायनो काउन्सिला हायर सेकेन्डारि काउन्सिला फैगौ 18 सेप्तेम्बरसिम एडमिशन लानायनि जोबथा सिमनाखौ खानानै होदों बेखिनि समाव एडमिशन लानो हासिगोन बेनिफ्राय जाबाय मा कमलाबारित फेरीर टिकट बिसारि पुवती निखार पराय अगणन लोकर हाहाकार दाखालिथ' बे एक्सिडेन्ट जानाया टिकेट होआखैमोन दा बयबो टिकेट लानांगौ टिकेट लाबा गाखोनो मोना नै बेनि थाखाय कमलाबारि बे कमलाबारिया बो मोनसे गाथोन कमलाबारियाव मोनसे गाथोन दङ माजुलियाव दा बेहाय गोबां मानसिया टिकेट नागिरनानै फुंनिफ्रायनो लाइन खालामदों आरो बेनिफ्राय कृषकर उपार्जन दुगुनले बृद्धि करार बीजेपी सरकार घोषणा अखार जे बीजेपी सरकारा बुंदोंमोन जे आबादारिफोरनि जे मावदिहुनथाय आरो इनकाम बेखौ 2 गुन बांहोगोन नाथाय बियो नंखाय एनएसर जरिपद भयंकर तथ्य एनएसअ नि जी सार्भे बे सार्भेयाव
बे गिख्रंथाव बाथ्राया बा खारिया नुजाथिदों बेरखांदों देशत कृषक परियाলৰ ऋण 57.7% বৃদ্ধি जे गासै हादोराव आबादारि नखरफोरनि दाहार लानायनि अनजिमाया 57.7 जौखोन्दोसिम बांदों इसेबां बांदों आरो दाहार लाग्राया बेनिफ्राय नदी बान्दर बिरुद्धे ऐक्यबद्ध संग्रामर संकल्प 22 संगठनर 22 संगठना दैमा बान्दोनि बेरेखायै सोमावसारनो थाखाय थिरांथा लादों सदबान्सा लादों बेनिफ्राय जाबाय বিতর্কিত কৃষি আইনৰ বিৰুদ্ধে আন্দোলনকাৰী দৃঢ় স্থিতিৰ বাৰ্তা বানপানীত অৱস্থান কৃষক নেতাৰ যে যি आबादारि आइन मोनथाम लादोंमोन मोनथाम पास खालामदों मिरु सोरखारा बेखौ बातिल खालामागौमानि दिल्लीयाव बे आबादारि सोमावसारनाया सोलिबाय थागोन होननानै बुंदों आरो नैबे साननैसोआ बिराद दैबाना दिल्लीयाव बेहायबो बे आबादारि सोमावसारनायफोरा खारनानै थाङाखै जायखारलाङाखै बेखिनियानो बेनिफ्राय जों थांदिनि गुबुन गांसेयाव नियमिया बार्ता बेहाय दङ जे प्रबल बृष्टिपातत दिल्लीर बिस्तीर्ण एलेकात जल प्रलय जोबोद अखा आसामाव अखाया खमायदों 18 जौखोन्दो खमायदों होननानै बुंदों दा दिल्लीयाव नैबे साननैसोआव ओरैबायदि अखा हादों गासिबो लोमसावजोबदों एयारपर्ट बिरखं गाथोंमानि लोमदों आरो बेनिफ्राय কৃষকসকলে হকা FCI ন্যূনতম 10 লাখ মেট্রিক টন ধান ক্ৰয়ৰ আহ্বান মুখ্যমন্ত্ৰী जोंनि गिबि मन्त्री शर्माया आसामाव आसामनि आबादारिफोरनिफ्राय 10 लाख मेट्रिक टन माइ बायनो खावलायदों बिथोन नङा खावलायदों बेनिफ्राय गरेश्वर बायहाटा पथत दुर्घटना पुरामट्ट एम्बुलेन्स चालকৰ टेम्पत खुन्दा 4 जনৰ करुण मृत्यु अनाखाना थैबाय साब्रै मानसि बेदि जौ लोंग्रा मानसिफोरा माब्रैहाय एम्बुलेन्स सालायनो मोनो बेसो गोमोथाव जादों जे साख्रि होनाय समाव बिसोरखौ माबायदि आनजाद खालामो गारि सालायनो रोंबानोथ' जाया बिसोरनि गाज्रि हुदाफोरा जे खैफोदाव खोख्लैगोन बेखौ जोङो मिथिनांगौ आरो बेनिफ्राय जाबाय मा गुवाहाटी केन्द्रीय आयुष मन्त्रीৰ সংবাদ मेल জালুকবাৰীৰ आयुर्वेदिक कलेजक उत्कर्षतार केन्द्र रूपे घोषणा जे जालुकबारी गुवाहाटीनि जालुकबारीयाव मोनसे आयुर्वेदिक कलेज दङ बेखौ फोसाबनाय फोजौनाय साबखांहोनाय बे खामानिखौ मावगोन आरो बियो हादोरसानि गुबुन जायगानिबो मोनसे मा जे मदद बिनि नेरसोन जागोन हातसिङिमारी प्राक्तन एडिसिर बिरुद्धे अभियोग उच्छेदित अर्धहत्याधिक परियालक भूमि आबन्टনৰ असिलारे कौटि टका संग्रह साइबुर रहमाना बेहाय बे जे हातसिङिमारी बेहाय एडिसि जानानै दंमोन आरो बे समाव हानिफ्राय खारनांनाय बा दैमा खुरखा जानाय मानसिफोरनो बा उख्रांजानाय होखारजानाय मानसिफोरनो हा होगोन होननानै गोबां थाखा लादोंमोन आरो बिदिनो बे कौटि टाकानि बांसिन बोखांदोंमोन बिनि समाव बाहाय आतिका सुल्ताना होननायाबो डिसि जानानै दंमोन बिनिबो संदाननो थिनदों बिनिखौबो बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा बर' जनगोष्ठीर परम्परागत जीविका বহনক্ষম অৰ্থনীতিলৈ ৰূপান্তৰৰ আঁচনি স্বাৱলম্বিতাৰ বাট মুকলিৰে বড়োলেণ্ডত পিক মিছন मोजां खौरां बियो
जे बर' जाथिनि मानसिफोरनि थांनानै थानायनि जि सास्टेनेबल इकोनॉमी बहनक्षम अर्थनीति बेहाय सोलायनाय लाबोनो नाजादों आरो बिनि थाखाय बिटिसिआव बा बिटिआरआव पिक मिशन मोनसे आसनि लन्च खालामदों मैया बेनिफ्राय जाबाय मा कोविडर द्वितीय पालि प्रतिषेधक तीव्रतारै प्रदानर निर्देश कोविडनि नैथि जि भेक्सिन बे नैथि खेबनि भेक्सिनखौ गोख्रैनो होनो थाखाय बिथोन होदों सावस्रि बिफाना आरो आसाम सरकारा बेनिफ्राय नारी निर्यातन बाल्य विवाह हुरा जुआ खेल ड्राग्स बेहा बন্ধर दाबी असामाजिक काम काजर बिरुद्धे कामपुरर पथत महिला कामपुर होननाय जायगायाव नगावनि कामपुराव बे आइजोफोरा राजा लामायाव ओंखारनानै होसिख्रावदों बे असामाजिक आनसोसियेल एक्टिविटिसफोरखौ होबथानाय बेनिफ्राय आइजोफोरखौ अत्याचार खालामनाय उन्दै हिन्जावसाखौ हाबा होनाय हिन्जावसा हौवासा आरो जुआ गेलेनाय ड्राग्स फाननाय सोबनाय बेफोरखौ होबथानो थाखाय होसिख्रावदों मोजां रादाब बेयो मोजां खामानि बेनिफ्राय जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय आमार अखमाव दङ रादाबा दलं नहरे फुरंग हबु मा खैफोद बे समाव आरो नरेन्द्र मोदिया मा बुंदों जे दलङा जायाब्लाबो फुरंग लामाया जागोन जरहाटनिफ्राय माजुलिसिम एसे ठाट्टा खालामनाय बादिसो मोनलायलाङो दलङा मानो जानो नाङा दलङा जानांगौ नों फुरंग खालामा फुरंगआबो जाथों बे आरो पिजु हाजरिका टेबल टेनिसर नतन सभापति पिजु हाजरिकाखौ आसामनि मन्त्रि बिथांखौ टेबल टेनिसनि आफादगिरि खालामदों आन्तर्जातिक हेसा 9/11 तालिबानर शपथ ग्रहण स्थगित सारा मुलुगानो नारसिनदों हेंथा होदों जे 9/11 ताने बे माबायाव बे सानखालि आमेरिकायाव असामा बिन लादेना वर्ल्ड ट्रेड सेन्टारखौ एर'प्लेनजों सौख्रांनानै फोजोबस्रांदोंमोन दा बे दिनखौनो गोसोखांनानै बिसोरो मैया मा खालामनो नागिरदोंमोन तालिबान सरकारा समायखिरा लानो नागिरदोंमोन दा बेखौ बुहुमनि मानसिफोरा सुखुवाखै दैदेनगिरिफोरा माना खालामदोंमोन आरो बेखायनो मैया बिसोरो लानो हायाखै सदबानसाखौ बेनिफ्राय प्रतिबादर धुमुहात माजुलितेই নহয় रपेक सलिल धुबुरित प्रतिबादनि बा हेंथानि बारहुंखा बारबाय थानाय समावनो माजुलियावल' नङा धुबुरियावबो रपेक्सआ सोलिदों मा होनो बेनिफ्राय मोनसे जाबाय नवेम्बरफोरा आरम्भ हब जियाधलर मथौरि निर्माणर काम मेसेङावसो बे खामानिया जानांगौ मथौरि खोनायफोरा बान्दो थेनायफोरा दा बे मोजां आगान मोजां थांखि जे फैगौ नभेम्बर दाननिफ्रायसो धेमाजियाव जे मथौरिफोरनि खामानि मावनाय बे जागोन बेनिफ्राय जाबाय मुम्बाइ मृत्युरि जुजि हारमानेले धरखेथाय दाखालि जिनाहारि खालामजानाय खास्रि बिस्रियै बे जिनाहारि खालामजानाय आइजोआ जिउ गारनांबाय जिउ जोबनानै थांबाय बेनिफ्राय बे जिनाहारि खालामनायनि दायाव सन्देह खालामनानै सासेखौ हमदों माबा सौहान टाइटेलनि सासेखौ बे बाइगरजों आरो गोबां दंबावो बेखौ इसोरखौ हमजोबनांगौ बेनिफ्राय दरंर बुराट सुरि बोलेरो पिकआप सह दुजनक ग्रेप्टार दरंनि बुरा होननाय जायगायाव खावजानाय बोलेरोजों लोगोसे बोलेरो पिकआपजों लोगोसे सानै सिखावखौ हमनो मोनदों बेखिनियानोसै
आमार अखमनिफ्राय दानिया दैनिक अखम अखमाव दङ जे एखे मन्त्रि एखे दालाल राज आसामाव बे एखे मन्त्रियानो आरो एखे दालाल राज सनवालनि दिनाव जि जादोंमोन सनवाल सरकाराव फैनो हनहिलतार स्वरूप उदुङाय आसे हिमन्त बिश्व सरकारे सनवालनि दिनाव मा सहायनायनि लाथिख' सहायनाय होननानै बुंदोंमोन माने बेरेखायै जाख्लनायनि बेरेखायै दुर्नीतिनि बेरेखायै नाथाय बियो दाबो हिमन्तनि सरकारनि दिनावबो सोलिनो लादों बा सोलिफिनदों बेनिफ्राय हंका अनिश्चित डॉक्टर विक्रमजीत बरुवार परियाल बै नाव जाब्रबथायाव निमाती गाथोनाव थैनाय डाक्टर विक्रमजीत बरुवानि नखरा सिन्था खालामगासिनो दं इन्द्रेश्वर बरानि गोथै सहखौथ' मोनबाय दा माबानिखौ डाक्टर विक्रमजीत बरुवानिखौ मोनाखै बेनिफ्राय जाबाय सेप्टेम्बर माहলৈকে राज्यत बरखुণৰ हार 18% प्रति 1-2 বছৰৰ ব্যৱধানত খাতি বৰষুণৰ কবলত অসম बोसोरसे बोसोरनै बारि आसामाव अखा हानायनि अनजिमाया खम जाबोनो हमदों देग्लाय 18% खम जादों बेखायनो आबादारिफोरा आबाद थिलिखौ बाहायफुंजोबनो हायाखै माइ गायजोबनो हायाखै लांदां जानानै दङ बेनिफ्राय मोनसे रादाब যে অসম বেছি হেক কৰা বিজেপি এতিয়া মোৰ নাম বিক্ৰী কৰিব বিচাৰিছে বিজেপি গমন সন্দৰ্ভত বিধায়িকা শিৱামণি বৰাৰ প্ৰতিক্ৰিয়া শিৱামণি বৰা बियो बिजेपियाव थांदों दा बे होनदोंमा आसामखौ फाननानै फोजोबनो ओंखारनाय बा फाननानै फोजोबनो लानाय बिजेपिया दा आंनि नामखौबो फाननो लादों बे आरो बेनिफ्राय नैबे इउएस ओपनर फाइनेलत जक'भिचआ इउएस ओपननि हौवाफोरनि फाइनालाव हाबफैबाय बेनिफ्राय अखम टेबल टेनिस बे अखल टेबल टेनिस सन्थान नतुन सभापति मन्त्री पीयूष हाजरिका दहायबो फरायबाय बेखौ मन्त्री पीयूष हाजरिकाया आसाम टेबल टेनिस सन्थानि आफादगिरि गोदान बेनिफ्राय जोङो गुबुन रादाबाव थांदिनि बे सेन्टिनेल रादाबिलाइ इंराजि बेहाय दङ मोनसे रादाब जे 2 crore vaccinated in state जे राज्योआव गासै 2 कौटि जन सा मानसिखौ दासिम भेक्सिन होखांबाय फीचर्स वाइडेन एमंग पाकिस्तान मिलिटारी हायरार्की जे पाकिस्ताननि मिलिटारी जे हायरार्की माने फारि एबा रेंकनि फाराग बेहाय बांनो हमदों लैखोना मोजां नङा आरो बेनिफ्राय एरेस्टेड रोहिंग्या हेज जिहादी लिंक बे एरेस्ट जानाय जि रोहिंग्या म्यानमारनि मुसलमान मानसि बिहा जिहादीजों लिंक दं बेखौ मोनदों नियाया NIA आ बेनिफ्राय मोनसे रादाबाव The private players will be allowed to lease and buy train coaches. The train dabbaखौ बायनो हागोन पेसेन्जार रोगाग्रा ट्रेन dabbaखौ बायनो हासिगोन दा प्राइभेट मानसिफोराबो सोरबा इन्टारेस्टेड ठेकेदारफोरा बायनो हागोन मानसि रोगानो बा जरखायै मा रोगानो दावबायारिफोर रोगानो आरो बेखिनियानोसै सेन्ट्रेलनिफ्राय इनिफ्राय बांला रादाब बिलाइ जुग संखनिफ्राय मोनसे रादाब दङ बे जाबाय जेखौ जोंनि सेन्ट्रेलाव फरायनो मोनदों बेयो म्यानमार जिहादी घनिष्ठ आमान उल्लाह NIA के मामला जे म्यानमारनिफ्राय खारखोमानानै थाफैनाय सासे मुसलमान मानसिखौ रोहिंग्याखौ हमनो मोनदों आरो संदाननानै मोनबाय जे बियो जिहादीफोरजों
सोमोन्दो दङ लिंक दङ NIA नो केस होदों बेनिफ्राय मानबता शिक्षा सेलेन स्वामीजी ते स्वामीजी माने स्वामी विवेकानंद बिथाङा सुबुंथि फोरोंदोंमोन मानसिफोरनो बेखिनियानोसै दिनैनि जि रादाब बिलाइनिफ्राय गाहाय रादाबफोर फरायनानै खोनासंनाय बेखिनियावनो जोब्बाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय आरो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।